हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै भीमाशंकर मन्दिराव फैदों पामहियाव। नै नोंथांमोननो आङो दिनै भीमाशंकर मन्दिरखौ देखायलांगोन दै, नायलांबाय थादो लोगोफोर। फिसाला फैदों आरो नै बिनानाव फैदों। नै जों दा सायाव मोनफैबाय बैनि गणेश मन्दिरखौ फार्स्ट मोनग्रोयो, बेनि उनावसो शिव मन्दिर। मोख्रा नै मोख्रा। जों दा थांगासिनो नै बैयावबो मासे दङ, बै दंफाङावबो माबानानै दङ, बाल्थिं हायगासिनो। जिरायनानै थादों मालाय नै। लाइना माला जोबगोनबा? मा खालामदों नोङो? हा? मा खालामदों? बे गथ'नि थाखायनो लाइनाव थानो हाया, खालि दैयावल' गेलेनो खारबाय थायो नै। फैद' थांसै फैद'। बाबा ओंखायनो मोसा ओंखारो, बेखै मोसा। नाय खावलायखौ नायनि, नाय खावलाया गोजा गोजा जाजोब्बाय। हाथाय गेसावा। बैखै थाङो आरो बे दैमायानो, बे निज्रायानो बशिष्ट जानानै बशिष्ट मन्दिराव थाङो खोमा बेनो। दैज्लांबाथाय बिराद दै जायो, दा मेसेंना ओंखायनो दै रानबाय। नै बेनिफ्राय बोहैगासिनो नाम हमगासिनो बैनो। नेनोनो बालायबाय नै मानसिफ्रानो जोबनो रोंला दाबो। बावगोन बेयाव मानसिफोरखौ साखि लगायनो होयो आरोना, नै मानसिफ्रा बेयाव साखि लगायो। बै मेन मन्दिराव खालि दै लुनो होयो, गाइखेर आरो दै। साथिखौ नै बेयाव लगायनांगौ। बिराद गोलाव लाइन दंबावो नै आथिं सालायबाय, माला जाबावगोन। गोलैगोन दे नोङो।
दै लादों नै बाबायाबो दै लुदों फोरो थ' बाबा सिङाव थ' नै बेनो लोगोफोर मेन मन्दिरा जों बेयावनो दै लुनो नेगासिनो लथायावबो दै लागासिनो नै सिप जागासिनो दा लाइना गैला बारा नै जोबजोब्बाय बेलासि जाबायना फुङावसो बिराद मानसि जायो जोंना खुलुमनाया जाबाय लोगोफोर जों दा थांनो नागिरगासिनो 3टा जालायबाय जोङो 12:30आवनो फैदोंमोन लाइनाव नेयै नेयै 3टा जालायबाय नायनि र' नै बेयाव बिराद फामे बिबार बारो आरोना दा मेसेंखाय दैया रानजोबदों बिराद मोजांखा जायगाया जों दा थांगासिनो मोदोमाव गिदिर गिदिर आदैफोरखौ नायलाय रावबो गैला नै स्रिं स्र' जाजोब्बाय मोनासिगोन नालाय बेलासि जासिगोन जों दा थांगासिनो लोगोफोर नै बैग्रि बिफां नुदों बैग्रि दं आरो बेयाव थायाखै नालाय नै बैग्रि बिफां ओंखाम उखैलायबाय नै लामायाव रावबो गैला दा सिरि रावबो गैला सावन मासाव फैनांगौ बेयाव एकदमबारे बे लामाया गासिबो फुल बे हाजोखौ दाखिनि हाजो होनो ना लोगोफोर बे हाजोनि नामा दाखिनि पाहार होनो बेखौ हिमाशंकर मनैनि मोख्रा ओंखारलायबाय मोख्रा नायनोबा लोगोफोर इनि मोख्रा खिथुआनो गोजाथार मांकि मोख्रा नाय लोगोफोर बिराद मोख्रा दं बेयाव बै दंफांफोर माने बाद्रि दा लोगोफोर जोङो दा मन्दिर खुलुमखांनानै न'आव थांसिगोन न'आव थांगासिनो नै फैबाय ओंखारबोबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो शेयार खालामनानै हो अन्नानै आरो बयबो सापर्ट खालामलायदो आरो लोगोफोर रावबो नायसनथारा आंनि भिडिअखौ मानोबा दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय